Hello logofer and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube channel बरायना लाग्रोनाय जाबाय. So लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन सोर बर' एक्टर एक्ट्रेसफोरा YouTube channel दं. So भिडिअखौ नायलांबाय थादो. नम्बर 10 आव दं जोंहा लिपिका ब्रह्म बिथाङा गावनि साबस्क्राइबारखौ हाइड खालामनानै दोनदों. बिथाङा दासिमाव 107 भिडिअस आपल'ड खालामबाय गावनि YouTube चेनेलाव. ओमफ्राय लोगोफोर जोंहा नम्बर 9 आव दं जेनिफार दैमारी. बिथाङा गावनि YouTube चेनेलाव 17.2k साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय आरो दासिमाव बिथाङा 17 भिडिअ आपल'ड खालामनानै दं. नम्बर 8 आव दं जोंहा मनालिसा हाज'वारि. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 25.7k साबस्क्राइबार दङ आरो बिथाङा दासिमाव 57 भिडिअस आपल'ड खालामनानै दं. ओमफ्राय नम्बर 7 आव दं जोंहा अनसुमै बर'. बिथाङा गावनि YouTube चेनेलाव 47.6k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै दं आरो बिथाङा गावनि YouTube चेनेलाव गासै 52 टा भिडिअस आपल'ड खालामनानै दं. ओमफ्राय जोंहा नम्बर 6 आव दं हेलिना दैमारी. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 51.7k साबस्क्राइबार दं आरो 6 टा भिडिअ हगारनानै दं दासिमाव बिथाङा. आरो नम्बर 5 आव दं जोंहा सोरां नार्जारी. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 76 साबस्क्राइबार कमप्लिट जानानै दं आरो बिथाङा दासिमाव 31 टा भिडिअ हगारबाय. नम्बर 4 आव दं जोंहा रिया ब्रह्म बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 80k साबस्क्राइबार कमप्लिट जानानै दं आरो बिथाङा दासिमाव 78 टा भिडिअ हगारबाय. आरो नम्बर 3 आव दं जोंहा फुजि बसुमतारी. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 109k साबस्क्राइबार कमप्लिट जानानै दं आरो 30 टा भिडिअ हगारदों. नम्बर 2 आव दं जोंहा लिंसार बसुमतारी. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 109k साबस्क्राइबार कमप्लिट जानानै दं आरो बिथाङा दासिमाव 22 टा भिडिअ हगारबाय. आरो नम्बर 1 आव दं जोंहा मिथिंगा नार्जारी. बिथांनि YouTube चेनेलाव दासिमाव 192k साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरो बिथाङा दासिमाव 397 भिडिअस हगारनानै दं. So लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन. गोजोन्थों. Thanks for watching.